गिबि गिबियावनो समनि रादाब बर' चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। गोसोआव सासे आंबो आर्टिस्ट हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गोदो गोदोनिफ्रायनो खोनाबोदों, गोबां एसामिस आर्टिस्ट बा मेथाइ खनगिरि, मेथाइ रोजाबगिरि बोरायनानैबो थैलांबाय। खोनानो मोनदों गोबां बर'आनो जोंनि बर' गानखौ रोजाबनो बिसोरखौ खावलायदोंमोन, माने अनुरद खालामदोंमोन। नाथाय बिसोरो रावबो जोंनि बर' गानखौ रोजाबबोआखै। गोबांबार रिकुवेस्ट खालामनायावबो बर' गानखौ रोजाबहोनो हायाखै होननानै गोबां जोंनि गागि खनगिरिफोरा, गागि हारिमु सिबियारिफोरा अबजेकसन खालामबोबाय थादोंमोन, दुखु फोरमायबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै जोंना बयनिबो अनजालु जुबिन गार्गआ माब्लाबानो खनै खनै 40था बर' गानखौ बियो जोबोद मोजाङैनो फंसेबो राव सोथोआलासिनो, फंसेबो सुरा ओरै बारै जायालासिनो नंगुबै बर'नि रावजों बुंनानै बियो रोजाबलांबाय। गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि बे प्रग्रामखौ गोसोआव बिराद एक्साइटेडबो मोनदों। फारसेथिं जुबिन थैनायनि थाखाय जोबोद खहा, जोबोद गाबनो ओंखारो, जोबोद दुखु मोनो, दासिमबो गाबनो ओंखारो। जोबोद खुसि मोनदों जोंनि हाग्रामा सारा दिनै बिथांनि थाखाय बेबायदि हा होनाय। बुंनो नागिरो मानसिफ्रा बर' जाथिनि आर्टिस्ट थैनायाव रावखौ बिदि खालायाखै, खालामगोन। आं सानो सारा उनावबो खालामगोन। दिनै बेखौ खालामनायाव आं जेबो गाज्रि जादों सानाखै, मानोना बियो बर' जाथिनि एगेन्स्ट नङामोन। बर' जाथिनि गोबां सापर्ट दंमोन। बर' जाथिनि गान रोजाबनानै बियो गोबां बुहुमाव मिथिसार होदों। बिनि रोजाबनाय गानफ्रा जोबोद गोदै, जोबोद मिलौदो। बेनिखायनो जों जोबोद मोजां मोनो, जों जोबोद सापर्ट खालामो, जों जोबोद अनसायो। आं दिनैनि बे प्रग्रामखौ बेनिखायनो हाग्रामा सारनि एफा गिदिर प्रग्राम खालामनाय आरो बे थांखि लानायखौ आं जोबोद साबायखर बावो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आं एसेखौनो बुंनानै फोजोब।